Mau China kay China dari ang section modern mission school ni kelas ini sekolah SPM ini सरकार sedang dia nathai dia school belam dia plastic mission minister ni dia flag bonai ni bari print खालामनायसो बियो जों बिखौ जों गाननो हानाय नङा मानो बियो जों गानबाय थानाय बादिबो नङा आरो बियो मान गरम गानोमोन आरो जुदि बेबादि दख'ना गानो बर' हारिनि हारिमुवाबो गोमालांगोन बेनिखायनो सरकारा बेखौ सोलायनायनि थांखि लानो होदों सेक्टर संगठन मिशन हायर सेकेंडरी स्कूल SMDC भर्ती है आज जी आम बर मीडियमर छालीबिलर कारण क्लास 9-10 जी यूनिफर्मर दखना ब्लाउज जी आम देखा पाई पे आम चमक खाई आचरित एनेकुआ कापोर आम लड़ा छालीबिलके बर छालीबिलके विशेषके एने पलिस्टारर कापोर निपिंधे যিবিলাক বোৱা কাপোৰ হয় সেইবিলাক পিন্ধে আৰু এনেকৈ গৰমৰ দিনত এনেকৈ বোৱা কাপোৰ হ'লে সহ্য কৰিব পৰা যায় কিন্তু এইটো পলিষ্টাৰ হোৱাৰ কাৰণে গৰম দিনত হ'ব নহয় তেনেকৈ কাপোৰ আমাক কোনোদিনেই নিপিন্ধে গতিকে আমি আজি SMDC হৈ পেলাই এই চৰকাৰৰ পৰা যিটো ইউনিফৰ্মৰ কাৰণে কাপোৰ দিছে দাফনা দিছে ব্লাউজ দিছে সেইটো আমি মানিব পৰা নাই আমি অনুৰোধ কৰিছোঁ চৰকাৰ এইটো সলনি আৰু নতুনকৈ যেন বোৱা কাপোৰ হয় আমাৰ বৰ ছোৱালীবিলাকৰ বিশেষকৈ দখনা কাপোৰ যেন লৈ আনে আৰু এইটো পলিষ্টাৰ হোৱাৰ কাৰণে এইটো পিন্ধিব নোৱাৰে একেবাৰে পিন্ধিব নোৱাৰে সেইটো কাৰণে আমি আপত্তি জনাইছোঁ চৰকাৰক অনুৰোধ কৰিছোঁ এইটো সলনি কৰি পেলাই ডিমাকুসি दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जोंनि सेक्टर संगठन मिशन हायर सेकेंडारि स्कुलावहाय जिहेतु जोंनि बर' गार्ल्सफोरनि जितु जोंहा इउनिफर्म फैदोंमोन दखना आरो सला बे दखनाया माने जितु जोंहा प्रिन्ट खालामनाय बायदि जितु पलिस्टार जितु जोङो जायखौ जों फ्लेक्स बेबायदि बनायो बेबायदि जोङो दिनै मोननो हादों दा बेखायनो जों डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गनायना लानो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला जितु जोंहा फरायसाफोरा बिथांमोनाबो जितु जि गाननाय दखना बे दखना बायदि नङा आरो बेयो ओंखायनो जोङो डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव जोङो गनायना लानो हानाय नङा बेखायनो जोङो नैबे समाव जोङो जोंनिफ्राय बेखौ जों अजद खालामदों मानो होनना बुङोब्ला सलायाबो ब्लाउसआबो माने मा जितु ग्रीन कालारनि बेयो माने प्लास्टिक बायदिनि आरो दा बेखौ जोङो नैबे समावहाय जाहाथे जोङो गभर्नमेन्टनिसिम नङाबा जों सोलायनाय जायफोर साप्लाय होदों बिथांमोना जाहाथे थाबैनो बेखौ सोलायनानै बेबस्था लायो बेखौ डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय थाबाय मानो होनना बुङोब्ला नैबे समाव गरमनि बोथोर जायफोर फरायसाफोरा फुंनिफ्राय क्लाससिम जों 2टा-3टासिम थानो गोनां जायो बे समाव बेबायदि दखनाखौ जों बोरै गानना थानो हादों बिथांमोनाबो कमप्लेन होदों अभियोग होदों बिथांमोनाबो जायफोर दखनाखौ गानोब्ला दिनै जों गरमाव थानो हाया प्लास्टिक बायदि दा बेखायनो जोङो डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव जोङो सोंखारिदों नाथाय गोदान मोनागौमानि बे समाव जोङो नैबे माबाखौ जोङो सोलायनायनि थाखाय जोङो रेडि खालामबाय थागोन धन्यबाद